नोंथांमोना पिक्चारावथ' नुखाबाय गुवाहाटियावथ' जिबनावबो दा थांखा मानो होनब्ला एबसुआ रेस्किउ टीम मोनसे पुलिसजों लोगो नांनानै DGP निफ्राय लानानै गाहाय लेभेलसिम जेसेबां पुलिस दङ बिसोरजों लोगो नांनानै नैबे एक्सनखौ लानो नागिरदों एबार खम जाहोगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय आं बै भिडिअखौ बोगासिनो दं एबसुनिया दहाय बोदोंमोन आं आरो ससेबाबो आं होबावगोन मैयानिफ्रायनो आंनो हरबाय थादों आं भिडिअखौबो नायाखै मायाखै नायग्रोदो नोंथांमोना बिसिनि बुंनायावनो आं स्क्रिनाव होफाना होनोसै जास्ट खावलायबाय नालाय गावसोरनो बुंनानै आं होनानै होनोसै बिनि उनावहाय एबसुनि गोबाङा नुवाखै गामिया जाबाय नगाखा डिस्ट्रिक्ट बरपेटा थाङा हथाइबारि आंनि असे फिसाजो निसिता बसुमतारिया गोमाना दङ थांनाय जानुवारि 31 तारिखनिफ्राय 12ता बाजानिफ्राय गोमाना दङ आंनि असे फिसाजोआ नोंथांमोना बबा नुयोबा हमनानै दोन खबर हो जोंनो जानाय बे फन नाम्बाराव खबर हो गोजोन्थों नाम्बारा गोसोआव बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फंनैसो बाथ्रा मिथिहोनो नागिरदों फोरमायनो नागिरदों खावलायनो नागिरदों आरो लोगोसे वार्निंबो होनो नागिरदों जे नोंथांमोना नुबाय थायो ससियेल मिडियाफ्राव जे गोबां मानसिफ्रा गुवाहाटियाव खारबोयो सोरबा गुबुन हिन्जाव हौवाजों खारबोनाय सोरबा गुबुन हिन्जावजों खारबोनाय हौवा थासेयावब्लाबो हिन्जाव थासेयावब्लाबो गुवाहाटियाव फैनानै बबेबा रुम भारा लानानै थाफैनाय जोंखौ नोंथांमोना मिथिबाय थायो आरो गोबां बेबायदिनो जाथाय जाबाय थानायखौ नोंथांमोना मिथियो जे गुवाहाटि नोगोरमायाव बेयाव गोबां फरायसुला फरायसुलिफोर दंफैयो फरायसुला फरायसुलिफ्रा फरायगासिनो थायोब्लाबो बिनि गेजेरावनो बिथांमोना समाव गाज्रि लोगो मोननायनि जाहोनाव बिथांमोना लामा आन्दायनानै समाव गाज्रि खामानिफ्राव लोब्बा थायो आरो नोंथांमोना मिथिखाबाय जे खायफा मावथावै खामानिफोरखौ मावनानै गुवाहाटि नोगोरमायाव फरायनो फैनानै बिथांमोना थैनानै थांनायखौ नोंथांमोना मिथिदों माब्लाबा एक्सिडेन्ट जानानै थैनायखौ नोंथांमोना मिथिदों माब्लाबा सुइसाइड जानाय मिथिदों दा कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम एखमब्ला बा सानसेयावनो मोनबा गाहाम हौवा हिन्जाव खारलायनाय जों केसेसफोरखौ मोनो आरो लोगोसे माब्लाबा बिदिनो रेप केसफोरखौ जों मोनो आरो न'खराव हौवा हिन्जाव बुलायनायफोरखौ जों मोनबाय थायो गोबां जिल्लानिफ्राय बांसिनानो बिटिआरनि जिल्लाफोरनिफ्राय जोंनिसिम कलफ्रा फैबाय थायो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय नाजाबोगासिनो दङ नाजालांबाय थायो आरो नाजालांबाय थागोन अब्लाबो जोंनि समाजाव ओरैबायदि मानसि दङ जे बर' हारिखौ गुबुंले खालामनो थाखाय गुबुन गुबुन खामानिखौ मावबाय थायो अब्ला जोङो गुवाहाटियाव थानाय थामहिनबा कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय बा बर' हारिखौ गुबुंले खालामनायनिफ्राय जोङो रैखाथि होनो थाखाय दिनैनि सानाव जोङो मोनसे स्क्वाड जों लन्च खालामदों आरो बे स्क्वाडनि मुङानो जाहैबाय जि आवेर स्क्वाड थामहिनबा गुवाहाटि आबसु वाच एन्ड रेस्किउ एंगेजमेंट स्क्वाड बे स्क्वाडाव माखासे रैखाथि भलन्टियार्स आरो संगालि भलन्टियार्सबो थागोन